फानिरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि थैनाय सान फालिदों। दिनै 12 जुन थामहिनबा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि थैनाय सान। 1987 इं मायथाइनि 12 जुन दिनैनि खालारावनो बड'लेण्ड सोमावसारनायाव सुजित नार्जारिया गिबिसिनै मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे सानखौनो थांनाय गोलाव समनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं महरै फालिबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। फानिरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दख'रा आफादनि बेंखनाव थानाय कुसुबिल UN एकाडेमि फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों दिनै 38थि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि थैनाय सानखौ फालिफुंनाय जायो। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि समाव आफादनि गोथार फिरफिलाखौ ससे बिरहोनाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय, मुंख्लं सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय, बिफां गायनाय बायदि हाबाफारि लानायखौ दिनैनि सानाव नुनो मोननाय जायो। दिनै पानारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे कुसुबिल UN एकाडेमियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों 38थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ खोब गाजा गोमजायै फालिदों आरो बेवहाय बिथांमोना गिबि हाबाफारि बायदियै गोथार आरज हाबाफारिखौ मावफुंदों आरो बेनिफ्राय जोंहा मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि सावगारियाव बिबार बावदों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारिखौ खोब मोजाङै मावफुंलांदों आरो बिनि अनगायैबो बिथांमोना दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सोलोंथाइ बिथिङाव सावरायनाय आरो सुजित नार्जारिनि जि जिउ जारिमिननि बाथ्रा बेखौ लानानै बिथांमोना मोनसे सावरायमेल लानाय जादों आरो बे हाबाफारियाव जोंबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बाहागो लाफैदों आरो बेवहाय बाहागो लाफैनानै जोङो जोंनि फैबाय थानाय उन जोलैफोरनो जोंनि जि सुजित नार्जारिनि माखासे बर' हारिनि जि मोनसे बिथांनि सिन्ता सरसा बिथांनि जे हारिनि थाखाय जे बावसोमलांनाय माखासे बाथ्राफोरखौ जोंनि फरायसाफोरनो जोङो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों। मानोना दिनै जों बुंनांगोन बिथां सुजित नार्जारि मोननि बावसोमनायानो आरो बिथांमोननि जि गोथां थैनि बेसेनजोंनो दिनै बर' हारिया बेसिम सफैदों आरो बे बाथ्रायाव जों बेखौ बुंनांगोन जोंनि बर' हारिनि जे मोनसे थासारि दिनै जि मोनसे सान्थि परिबेस होननानै बुंदों बेयो बिथांमोननिनो बावसोमनाय आरो बिथांमोननिनो अबदान। ओंखायनो दिनै जोङो खावलायलांदों नैबे ओनसोलनि साफ्रोमबो बेक्तिफोरखौ बर'साफोरखौ जों खावलायलांदों जाहाथे जोङो सुजित नार्जारिनि जे मुंख्लं सानखौ जाहाथे फैबाय थानाय समावबो आरोबाव गाजा गोमजायै फालिलाङो जों बेखौ खावलायलांनो मोननानै जोङो गोजोननाय मोनदों। जोंनिफ्राय जिथु दायो लाइमोनफोर बर' हारि गोबां जिथु गेलेनायफोरखौनो सिनायनो रोङिया माखासे ससियेल मिडियाजों गफबनानै गोबां बाथ्रा लिरसै दैदेनगिरिफोरनि सायाव बे बिथिङाव दिनै बे बाथ्राया जोबोद साननो गोनां बाथ्रा मानोना दिनै ससियेल मिडियायाव जोंनियाव नेगेटिभ पजिटिभ गोबां बाथ्राया दिनै भाइरेल जाबाय थायो आरो बेवहाय जोंनि बर' लाइमोनफोरा दिनै ससियेल मिडियानि जि मोनसे बोगथाबनाय जे मोनसे एट्राकसन बेजों दिनै गोदोनानै दं आरो बेवहाय जोंनि लाइमोनफोरा सोरबाया साननो हनो गोरोंफोरा दिनै बिथांमोना पजिटिभैनो दङ नाथाय माखासेया दिनै बै पजिटिभ नेगेटिभ माखासे कमेन्टफोरखौ खोनानानै बिथांमोना दिनै गोसोआव मोनसे माने जोंनि गेदेमाफोरनि सायाव जे मोनसे भाइरेल जाबाय थानाय नेगेटिभ सर्सा बेखौ लानानै बिथांमोना बुंदों। दा बे समाव जोङो गोख्रै खावलायदों जाय बिथांमोना दिनै जोंनि बर' हारिनि मोजांखौ सानागासिनो दिनै ससियेल मिडियायाव कुनु मोनसे भबिष्यत हारिनि मोजांखौ सानागासिनो दिनै जायफोरा ससियेल मिडियायाव बायदिसिना भाइरेल बाथ्राफोरखौ दिनै फोसावबाय थादों बिथांमोना गोजानाव थानांगौ मानोना बिथांमोननि थाखायनो दिनै जोंनि इयुथफोरा जोंनि लाइमोनफोरा दिनै गाज्रि लामाथिं बा मेन स्ट्रिमनिफ्राय दिनै दोरोदलांगासिनो दङ आरो दिनै जों बुंगोन
बर' हारिनि लाइमोनफोरा दिनै जुदि गाज्रि लामाथिं थांदोंब्ला बिथांमोन बायदिनि थाखायनो दिनै थांदों। बेनिखायनो दिनै आं सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि महरै आङो गोख्रोङै दिनैनि बे समाव आङो खावलायगोन जाहाथे जायफोर बिथांमोना दिनै ससियेल मिडियायाव दिनै एबसुखौ सोंखारिदों, दिनै एबसुनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिदों आरो बर'नि गोबां इन्टेलेक्सुयेल गोबां हाथरखिफोरखौ दिनै सोंखारिबाय थादों, बिथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै मोनसे जारिमिनारि सान बर'फोरनि जोंनि मार्टियार सुजित नार्जारि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बिथांनि मुंख्लं सानखौ दिनै जोङो बानारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा कुसुबिलाव थानाय कुसुबिल इउएन एकाडेमिनि नैबे नब्लाङाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो बेखौ फालिनाय जादों। दा बेवहाय गिबियावनो आङो मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि सोरगोआरि जिउ आत्मानि थाखाय इसोरनिसिम आङो आर'ज संग्रि हरग्रोबाय आरो बे समाव जाय गेदेमा बिथांमोना बर' माहारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय, बिथांमोननिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बे समाव बावहरनाय जाबाय। दिनै बानारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौनो जोङो लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ जोङो खावसे बेरहोदों। बेनिफ्राय जोङो बड'फानि मुसुखायाव जोङो बिबार बावदों। बेनिफ्राय जोङो मुंख्लं सुजित नार्जारिनि मुसुखायाव जों बिबार बावदों। गेदेमा मुंख्लं बिथांमोननि सावगारियाव जों बिबार बावनाय हाबाफारि जों लादों। बेजों लोगोसे जोङो दिनैनि जे 38थि बड'लेण्ड मुंख्लं सान, बिनि सोमोन्दै जोङो फरायसाफोरजों मोनसे इन्टारेक्सन बायदियै मोनसे सावरायमेल जोङो लानाय जादों। बेवहाय ओनसोलनि फरायसा बिथांमोना लोगोसे कुसुबिल इउएन एकाडेमिनि फरायसा बिथांमोना बाहागो लादों आरो लोगोसे बे हाबाफारियावनो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आलासि महरै लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि रमेश बर' बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिथांमोननि जिथु बिहोमा होनायनि सायावनो दिनै गोबां बर' रायजो राजाफोरा बे पर्यायालागै मोनफैदों। रायजो राजाफोरनिसिम बे समाव मा मेसेज? जाय हारियाव मुंख्लं बिथांमोनखौ सिबिनो बा बिथांमोनखौ मान होनो रोङा, बे हारिया मालाबाबो जौगानो हाया होननाय मोनसे बाथ्रा दङ। थिग बिदिनो जोङो खावलायगोन जे जोंनि गेदेमा मुंख्लं बिथांमोननि जि बिहोमा, बे बिहोमाया अत्यन्त जोंनि गेजेराव बर' माहारिखौ दिनै बेसिम लाबोदों। बिथांमोननि जि माने बेसेन गोसा सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाया दिनै बर' हारियाव बा बर' माहारिखौ नैबे मोनसे पर्जासिम लाबोबाय होननानै जों सानदों। बेखायनो जोङो अराय गेदेमा मुंख्लं बिथांमोनखौ जोङो अराय सम सिबिगोन आरो बिथांमोनखौ जों अरायबो मान होलांबाय थागोन।